टेस्टी नुरा नुवाखै नै लोगोफोर जि खारलांबाय जि खालामनानै दैखरथिंसो खारलांबाय स्टार्ट लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय दिनै माने देहाखौ मोजां मोनाखै आरोना आङो मर्निंनो दहायनो फुजा होखांबाय खिन्थु बिश्वकर्मा लायनो मा होनो लोक्षि फुजा नालाय कार्तिक बिहु मर्निं फुजा होखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो दखानाव दंफैयो मानसि फैदोंमोन आरोना लोगोफोर दखानावहाय ओमफ्राय माने दिनै मर्निंनिफ्रायनो आंना देहा मोजां मोनाखै आङो बेनि थाखायनो दखानावबो एसे लेट फैबाय आरोना ओमफ्राय दखानाव दसे जिरायथ'नानै दङ दसे थानानै आं न'आव थांफिनसिगोन आरो बोराया फैग्रोथोंसै नानिजों बेजोंहाय बे बिसोर फैबाथाय आं न'आव थांफिनसिगोन मा होनबावनो आरोना लोगोफोर ओमफ्राय मेरलाथ' खामानि दङ आंहा जिबो सुनांगौ नायनोसै मा जायो दिनै हागोन ना हाया ओमफ्राय माने दहाय मर्निं आं जेबो भिडिअ खालामनाय जायाखै आरोना माने देहाबो बांद्राय मोजां नङाना आं जल्दि मावलाबायनानै फैबाय आरोना स' दा दिनै मा ओंख्रि जानाय जायो मा ओंख्रि जानाय जाया नायनोसै लोगोफोर मा होनोब्ला स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नोंथांमोनजों आं मा सेयार खालामलांनो हायो मा सेयार खालामलांनो हायो बेयाव दखानावबाथाय ब्लग बानायबाथाय ओरैबायदि दावराव खोनायो आरोना लोगोफोर मा होनबावनो सोरबाबा नांलायनाय सोरबाबा रायज्लायनाय जौ लोंनानै एकदम माने गोबारै रायलायोना बेफोरबायदि रायलायनानै बेयाव माने ड्राइभार स्टाफफोर थाजोबो ना ओमफ्राय दखानदार ड्राइभार स्टाफ बेनो ओमफ्राय पाब्लिकफोर जायफोर गारि गाखोग्रा बिसोरो खमानो आरोना बांसिनानो दासान्दि माने मानसिफ्रानो खम बहुदानो खम आरोना बांद्राय गैया फुजा सिजोन ना आरो गाव न'फ्राव फुजा होयो आरो होनबावनो स' लोगोफोर बिदिब्ला दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन र' सान्दुं गोसा दुंथारदों दिनै बोथोरा बोरैबानो दायो न'आवसो फैफिनबाय आरोना आङो ओमफ्राय मोजां मोनाखै एकदमबारे देहाखौ बोरैबा ओमफ्राय गोसोफोरखौनो मोजां मोना मोनदों आरोना लोगो सानानै जों न'आव फैग्रोबाय जों दायो थांनोसै मा संनाय जायो नायनोसै आरोना स' लोगोफोर खिसिरि संबाय आङो ओमफ्राय नै बेनो गैयामोन आंहा संना लागोन र' लोगोफोर मा होनानै सङो आं सयाबिन आलु टमेट' ओमफ्राय बुट नालेंखर होदा संगासिनो दं दायो नै सिटि मारिगासिनो दं आरोना लोगोफोर ओंखाम संग्राया आंना अबस्था गैया मा होनबावनो आरोना फोसाबनो मोनाखै आङो गालाय गुजायसो लोगोफोर देखायथ'ला दे आं बेनि थाखायनो जल्दि संनानै फोमोननानै लानोसै ओमफ्राय आंबो जानोसै नानियाथ' ओंखाम जाखांबाय खिसिरिखौ दाहाय जागोननो एसे ओंखाम जाग्रोबाय आरोना माने ओंखाम खिसिरि जाबाबो ओंखाम जानो बियो उन्दैया बेखायनो ओंखाम होग्रोबाय आङो स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो खिसिरिबो जानो दा देखायगोन दे लोगोफोर बबेबा जिनिसखौ आं देखायनो होननानै देखायनो हाया दे बावगारनानै थायो गाज्रि मोननाङा लोगोफोर दा आं देखायगोन र' जि दावराव रेक्साबो नै मा जादोंथाय मिथिया मा जादों रेक्सु सोर फैदों सिखाव फैदों बबाव होनदों दावलाय खोंगुरा जि गोजौ जाबाय नै हाग्राफोर बायदिनो अबसे हाग्रा दुना दंजोबखायो फुनोनो मोनाखै मासे होसोगासिनो दं गावसो मिथिगौ बायराथिं बोरमा सैमाफोर फैबाबो सोंहरो बाव रेक्सु चु जि खारलांबाय जि खालामनानै दैखरथिंसो खारलांबाय लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर केसेरिया मोनखांबायना ओमफ्राय बिदि सोना लाबाय आं बोरायनायाव सिस होदों आरोना एसेनो टेस्टी नुरा नुवाखै नै लोगोफोर टेस्टीखा आं एसे जानाय नायबाय एसेनो ओमफ्राय आं गुदुङाव जानो हाया गुसुबासो जानो हायो जोंहा दाहाय दखानाव सफैफिनबाय जोङो लोगोफोर बोरायनोबो होबाय ओंखाम जादो जुदा जायोमोन नामा? मुजियाव जुदा जानो बायो ना मुजियाव जुदा जानो बायो
लेटफोर फैदोंमोन लोगोफोर पेपार गैला आंहा पेपार हासिनाय ओंखायनो पेपार हासिदों आङो सिखाजों मोजां जाया आंना बे सिखाजोंहाय बे सिखा बै मोनसे न'नि गोलावखौ बेजों लाबोबासो मोजां जायो बेखायनो आं ब्लेडजोंनो हाबाय खस्थ' मस्थ'नो नानियाबो फैगोरमोन आं मबाइलसो नायफैबाय दा लाइन फैबाय नै लाइन गैयामोन दहाय जों फैनो लासै लों दैया मा थाबथालायखोनो बोहैयो हा ओंखाम उखैनानै जा थुस्लाबायखो ना माखो ओंखाम उखैदोंनो हाखु दाखु जाखो ना माखो मिथिगौलाय लोंबाय बे खिस्रियाबो गरम गरम ना बिदिबाथाय जानो माने आंथ' बिदिबा जानो मोजां मोना एसे गुसुबासो मोजां मोनो ओंखायनो आं खिस्रिखौ एसेल' साखिनायदों आरोना ओमफ्राय ओंखाम गोजांखौसो गरम खालामनानै जाबोदों गुसुबासो जानो मोजां मोनो आं खिस्रिखौ गरमबाथाय बायो माने टेस्ट मोना आङो गरमबाथाय गरमजों माने रागा जोंनो ओंखारो गरमबाथाय पेपार हासिनाया दाख्लै आंना खावसे थादों नै बेखौ हासियाखैना आङो ঠিক আছে এগুলো না খেয়ে কাম করো দোন করে না না পুরো না তো তাও খাওয়া লাগবে না ও বড় তো খাইতে লাগবে না ও বড় খাইতে লাগবে ওই যে তিনটা সময় গেলাম আমি हासिनांबावगोन जाबावाखैसो हासिना लागोन आं प्रसाद राखसु जायो